खान्थिफ्राव एबा जोंनो संबिजिदा होनाय लेखायै आफाद दानायनि मोन्थाया बयहाबो दङ। बे हिसाबै बिथांमोनहा हयथ' माबा मोनसे थांखिजों UBPF बिथांमोनहा दादों। गलाघाट जिल्लायावबो बिथांमोनहा दाख्लै दाफैदों जों मोनथिदों। थ' जोंहा बेयाव बिसेस आफुथि बा माबा मोनसे बुंनांगौ होननानै आं सानाखै। बिथांमोनहा गावनि आदर्शखौ लानानै बिथांमोनहा मावलांगोन। खिन्थु मोनसे खोथाखौल' जोंनिफ्राय रोखायै बुंबाय थादों बार जे समाजाव 100थाबो आफाद दानो हायो, आफुथि गैया। जुदि आफादनि सिन्था सरसाया थारबा आरो रायजोनि थाखाय मावमारनो मोनसे मिजिंजों जुदि दादोंबा बेयाव जोंहा आफुथि खालामनांगौ जेबो थाया। खिन्थु जेला मोनसे आफादा गुबुन मोनसे आफादनि बेरेखायाव जोनोम जादों होननानै जुदि फोसावलायनानै आफाद दायोबा बेजों समाजाव बिबिर बिबां जानो हागौ। गतिके जोंनिफ्राय बुंदों। थ' बिथांमोनहा आफाद दादों, दाथों, बुंनांगौ जेबो गैया। खालि समाजाव बेले बेजे लाबोआलासे बिथांमोननि जि सिन्था सरसा बिथांमोनहा मोजां साननानै बर'नि थाखाय मावनो सानदोंबा वेलकाम, जोंहा आफुथि खालामनांगौ बेयाव जेबो गैया। बिथाङा बुंदों जे खौसेथि बर' सुबुं आफादा नांगौ बायदि खामानि मावनो हायाखै होनना, बिनि सायाव मा बुंगोन सार? गोबां आफादनि सायाव गोबां सुबुङा आफुथि थायो। आफुथि माने आङो नैबेखौ बुंनो लुगैदों जे बयहाबो गाव गाव मोनसे सान्थौ थायो नालाय। जोंनि आफादा खौसेथि बर' सुबुङा जोंनि सान्थौ आरो जोंनि संबिजित मथे जों हाबा मावबाय थादों। जोङो भारत सोरखार आरो आसाम सोरखारजों थांनाय 2020 मायथाइनि जि थामथि बर' गोरोबथा, बे गोरोबथायाव मुंसाइ होनानै BTCनि बायजोआव रायजो जानाय बर'फोरनि समस्याखौ समाधान खालामनो थाखाय जों बिभिन्न समायाव खामानि मावबोबाय थादों। जोङो सम सम सरखारखौबो सोंखारिदों आरो सरखारनि हेंथायैबो गोबां बाथ्राफोरखौ जों बुंबोदों। बेखौ रायजोफ्रा नुदों आरो दासिमबो जोङो बर' रायजो राजानि माखासे गांनाय उखैनायखौ सुफुंजोबनो थाखाय खामानि मावनायनि जि फारि, बे फारिया जोंहा दंबाय थायो आरो जों मावबोबाय थादों। थ' बेयाव जोङो बुंनांगोन थांनाय नै मासनि जोङो 23 अक्ट'आव मोनसे रिभिउ मिटिं क'क्राझाराव जों जिरायदोंमोन। आसाम सोरखार, भारत सोरखार, जों खौसेथि बर' सुबुं आफाद आरो एबसुनि दैदेनगिरिफोर जोङो जयै बेयाव जोङो बर'नि गासैबो बर'नि आसामाव रायजो जानाय बर'नि समस्याफोरनि बागै जोङो बुंदों। जेखिनिया बड' एकर्डआव लिरनाय दङ। जोंहा मोनसे थांखि, बे जाहैबाय मा, बड' थामथि गोरोबथायाव जेफोर आयदाया लिरजादों बे लिरजानाय मोनफ्रोमबो आयदाया मावफुंजोबजानांगौ आरो मावफुंजोबनानै बिनिफ्राय बर' रायजो राजाया फिथाइखौ मोजाङै मोनजानांगौ। नैबेनि थाखाय जोङो मावबोबाय थादों। जोङो खुनु दिन कमप्रमाइस खालामाखै। बेयाव गोबाङा गोबां रोखोमै बुंनो हानाय, खिन्थु जाय बिथांमोनहा बुंदों जे बिथांमोनहा जोंजों थाफानानै जोंजों जि खामानि मावनाय बेखौ जुदि मेसिभलि नायोबा बिथांमोनाबो नुगोन। बिथाङा बुंदों जे BKWSनि गामि सोसननाय आरो गाहाय मावखुलिनि थांखिफोरखौ UBPO आरो गाहाय मावफुं सोद्रोमा मिनिस्वर बसुमतारिनि सायाव अजद होदों। बिनि सायाव मा बुंनो? जोंहा बिसेसके नैबे जिथु हेडक्वार्टारनि बेलायाव थांनाय बोसोर आसाम सोरखारा गुवाहाटियाव हेडक्वार्टारखौ फोसावना होबाय, नटिफिकेसन होबाय। नटिफाइड जाखांनायनि उनाव जों खौसेथि बर' सुबुं आफादा जों बिनि सायाव जेबो बुङाखै। खारन जोंहा जादों मा, सरकारा नटिफाइड होबाय जेला गुवाहाटियाव, थ' बिथांमोनहा गुवाहाटियाव हेडक्वार्टार हिसाबै मावनांगौ। जोंबो खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै बिदिखौनो बुंबाय थादों आरो जों नुदोंबो जे खम बेसि परिमाणे खामानिखौ बिथांमोनहा मावनो स्टार्ट खालामदों। नोंथांमोनहा BKWSनि जेसेबां राइटिं पेड बेफ्राव नोंथांमोनहा नायबा नुगोन हेडक्वार्टार गुवाहाटि, बेयावथ' गुवाहाटियानो दङ। सिमेन्ट सापरिया मोनसे साब अफिस हिसाबै जानानै दङ। थ' बाथ्राया जादों मा, जे साब अफिसा गिदिर जिहेतु हेडक्वार्टारमोन, मेन अफिसमोन, बे हिसाबै गासैबो इनफ्रास्ट्राक्चारखौ बिथांमोना फार्स्ट जिथु फान्ड फैदों 13.5 क्र'रनि BKWSआव, बे फार्स्ट फान्डिंनिफ्राय बिथांमोनहा बुरजा फैसा गारनानै काउन्सिला बेयाव हेडक्वार्टारखौ बानायग्रोनोसै होननानै डिसिसन लानानै बिथांमोना हेडक्वार्टारखौ मावदोंमोन। इनफ्रास्ट्राक्चारा जादोंमोन। बेनिफ्राय खामानिया जिहेतु बेयाव स्टार्ट जाबाय, स्टार्ट जानायखाय बेनिफ्राय बिथांमोनहा सुबिदा थानायखाय बिनिफ्राय मावबाय थादों। खिन्थु आंहा खोब
आंनि जिथु दुर आं मोनथियो जे हेडक्वार्टाराव बिथांमोनहा खामानिखौ मावनो बाध्य गाबोन समफोर बिथांमोनहा मावगोन आरो बेयाव बिराद बाथ्रा थायो मोनसे हेडक्वार्टाराव फरायसालि दंमारो बिथांमोनहा दाख्लै मोनसे डाटा जोंनो देखायदों मेपिं जाजोबनाय देखायदों जे भेन्सार बर' फरायसालिफोर बिटिआरावनो होन बा बिटिआरनि बायजोआवनो होन बिनि मोनसे डाटा खालामदों आरो बिथांमोनहा होनदों 6 मासनि गेजेराव जों बेखौ मावफुंजोबगोन सेम लेभेलै जों फरेस्ट राइट एक्ट इमप्लिमेन्ट जायैनि बेलायावबो जोङो गोख्रोङै हमदोंमोन थ' बिथांमोनहा बेखौबो बुंदों जे 6 मासनि गेजेराव जोङो बे मोननै इस्युखौ जोङो क्लियार खालामनानै होगोन होननानै बिथांमोनहा भारत सोरखारनि बिबानारिफोरनो बिथांमोनहा खोथा होदों थ' आं आसा खालामदों जोब 6 मासनि गेजेराव जों मोनसे पजिटिभ रिजाल्ट मोनगोन बे समावथ' इलेक्सन कमिसनारनि जि डिलिमिटेसन कनस्टिटिउन्सि बारायनायाव जोंनि माखासे थाखानाय बर' बा ट्राइबेलफोरनि जितु ट्राइबेलफोरनि जितु रिजार्भ खथा बेफोराव माखासे एसे खहा गोलैदों बेनि सायाव खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै मा खावलायगोन सरकारनिसिम जाहाथे नोंथांमोननि नोजोराव बे जोंनि थाखाय बेसेबां लाब जादों आरो लकसान जादों बेनि सायाव मा बुङो बिनि सायाव इलेक्सन कमिसनारा जितु मोनसे फोसावनाय ड्राफ्ट दाख्लै जों बेखौ स्टाडि खालामदों जोंनिफ्राय जोङो नायबाय थादों नंगौ गोबां जायगायाव एसटिखौ बोखावनानै जेनेरेलजों लांदेरनाय जेराव मोनसे रल लानो हायोमोन बिसेसके बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि बेलायाव थ' मोनसे जानायखौ जोङो नुदों आरो बिनि सायाव जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा खोब खम समनि गेजेराव जोङो मोनसे डिसिसन लागोन जोङो बेखौ स्टाडि खालामदों स्टाडि खालामनानै मोनसे राइट प्लेसाव जों बोरै नक खालामनांगौ बिनि मोनसे एजेन्डा जोङो दानो नागिरदों जोङो दा आसा खालामनो हायो जे जोंनि ट्राइबेल माहारिनि थाखाय लाब मोनसे पजिसनाव फैनाय बेखौ जोङो मावनानै लानो हागोन